सान बेखौ जोङो फालिनो लानाय जि गाबोननि हाबाफारि बेवहाय गुबैयै जोङो प्रग्राम मोनसे हाबाफारि मोनसे साजायना लादों थि खालामना लादों बे फुंनि 8 बाजियावनो जोङो जोंनि माहारियारि जोंनि हादोरनि फिरफिलाखौ बेरायगोन आरो बे हाबाफारिखौ बिबान रुजुननानै मावफुंनो सिगांनो जोंना जोंनि खुंथाइनि बर' कसारि उलफाव समाजखान्थि बा बर' कसारि अनसाय गावारि खुंथाइनिनो मासिगिरि बिथांमोननो बसुमतारी बिथाङा बेरायहोगोन आरो बावहाय जोङो गुबैयैहाय गुबुन गुबुन जोंनि फरायसालिफोर बुंनो थाङोबा एस बड' गोजौ फरायसालि लोगोसे उपेन्द्रनाथ नेसनेल एकाडेमि सिमेन्ट सापरि आरो लोगोसे आहमबारी बाथौ इंराजि बिजों फरायसालि बिनि फरायसाफोरखौ बेवहाय बाहागो लाफैगोन आरो समफुंनि इउ एन एकाडेमिनि जोंनि फरायसाफ्राबो फोरोंगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बेवहाय माखासे हारिमुनि एसे फरायसालिफोरनिफ्राय बेवहाय डेमनस्ट्रेसन खोन्थागोन बेयो मोनसे बादायथि बायदिबो जोङो बेखौ भारत हादर सुबुंखान्थि सान गाबोन 2025 मायथाइ 26 जानुवारि बेखौ जोङो बर' कसारि मोनसे गावारि खुंथाइ आफाद जोङो थांनाय 2021 मायथाइनिफ्राय आसाम सरकारा जोंखौ सामलायथ'नाय जि मोनसे खुंथाइ जोंनो बिबान होनानै जोंनो दानाय होदों बे समनिफ्रायनो जोङो बुंनो थाङोब्ला भारत हादरनि गोनांथार सान हिसाबै 15 आगस्ट उदांस्रि सान फालिनाय आरो 26 जानुवारि भारतनि सुबुंखान्थि सान रिपाब्लिक डे बेखौ जोङो फालिबाय थादों आरो बे फालिनायजों लोगोसे जोङो जोंनि बर'फोरनि बिटिसिनि बायजोआव थानाय आरो बे बिटिसिनिखौबो जोङो नागिरफानानै जाय सुबुंफ्रा सोरबाया हारिमुआव सोरबाया सोलोंथाइयाव सोरबाया आबाद फोथाराव सोरबा गेलेनायाव सोरबाया बिब्दिनो समाजारि बिथिंफ्राव गुन गोनां आरो बिहोमा होलांनाय सुबुंफोर बिथांमोनखौ जोङो सायख'नानैहाय मान बावनाय हाबाफारिबो लाबोदों जायखि जाया भारत हादरनि गाबोनो 2025 मायथाइ 26 जानुवारि बेयो भारत हादरनि सुबुंखान्थि सान बयबो मिथिखागौ देग्लायबो जोङो बर' कसारि अनसाय गावारि खुंथाइया सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोंनि मावख'आवनो बेखौ जोङो खुंनो सिगांनाय जाहैबाय बावहाय जोङो देग्लायबो गोनांथार आयदा हिसाबै जोंनि खुंथाइया सरकारजों दाना होजाखांनायनि उनावहाय जों मा हाबाफारि मावबोदों बेफोरनिबो मोनसे एनुवेल रिपर्ट बिजाब बेखौनो खाबु लादों बेजों लोगोसे जोङो बिटिआरनि बायजोआव थानाय जोंनि गुन गोनां जोंनि फुंखा सुबुंफोर बुंनांगोन बर' हारिनि हारिखौ गायसननायाव बिहोमा होबोनाय जाय सुबुंफोर साबा बेवहाय जोङो सायख'नानै बिथांमोननो गाबोन जोङो मान बावनो नागिरदों जोंनि खुंथाइनिफ्राय बिथांमोनानो फारियैहाय कार्बि आंलंनि जोंना मानगोनां मुसुब बिश्वेश्वर बसुमतारी बे आगुनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथाङा आरो लोगोसे मुसुब कमलाकान्त मोसाहारि बिथाङाबो बर' थुनलाइ आफादनि आगुनि गाहाय नेहाथारिमोन आरो बेजों लोगोसे जोंनिनो सासे बिदागिरि आरो आथिखालाव बिथाङा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बेवहाय बर' फरायसा आफादाव बिथाङा लेङाइ आफादगिरिनिबो बिबान रुजुनो खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे बिथाङा मोनसे समावहाय बर' फरायसा आफादनि सासे एक्टिं प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों गेदेर बिपिन बिथांखौबो जोङो मान बावगोन बिथांनोबो आरो सासे फोरोंगिरि आजिरा मोननाय जोंनिनो जायगानि सानजारि नोगोरनि मुसुब ललित चन्द्र बर' मानगोनां बिथांखौबो जोङो मान बावनो साननाय जादों आरो लोगोसे सासे गुन गोनां माने बिथाङा आबादारि बिथांनि मुङा जाहैबाय फनि महन औवारि बिथां गलाघाटनि बिथांजोंनोबो जों मान बावनो नागिरदों जायखिजाया गाबोननि हाबाफारिखौ जों
खुंथायनि होनानै मोजाङैनो साखाफारा खालामनो खुंनो सिगांनाय जाहैदों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बर' कसारि ओनसोल गावारि खुंथाया बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थागोन आरो खुंबोबाय थागोन। बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुंखान्थि सान जाय सानाव जोंनि भारत हादरखौ जोङो मोनसे गणतान्त्रिक रिपाब्लिक कान्ट्रि हिसाबै जोङो बेखौ फोसावनो हानाय जादों आरो बेनि दारैहाय जों जाय मोन्थायफोरखौ लानानै जों खामानि मावबोदों बियो जोङो बर' हारिया जाय लुबैनाय हास्थायनाय बा थांखि थाथायफोरखौ लानानै जों खामानि मावबोदोंमोन बियो एसे नङा एनै बा जोङो मोनजोबनो हायाखै सिमा लाना, नाथाय जोङो मोनबायखौनो बुंनांगोन खुंथाया। नाथाय जोंनि थाखाय आरोबाव जोंहा मावनांगौ गोबां खामानि दङ आरो जों मावजोबनायनि जे मोनसे थांखिजों जोङो नाजालायगासिनो दं मावफुंनो थाखाय बियो सम लाबावगोन। अब्लाबो जोंनि नाजानाया दंबाय थायो आरो थानांगोनबो। आरो गासै बर'फोरनि गेजेराव दिनै जोङो भारत हादरनि जि मोनसे खान्थि बेजों खाबजानाय खामानि मावनांगौआव जों बयबो सिगांबोनो हानांसिगोन आरो जोंनि गासै बिथिङावनो जों बोरै दावगानायखौ लाबोनो हायो सरकारनि गेजेराव थाफानानै सरकारजों थाफानानै जोंनि मोन्थायफोर जोंनि जाफुङै जि मोनसे मावनो हायै हाबाफोर दं बेखौ मावफुंनो थाखाय जों नाजानांगोन।